साननैनि उनावनो मालाय गुलाब मोननोसैलाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय लोगोफोर दायो जोङो दंफायो मबाइल दखानाव ओमफ्राय जोङो मानि थाखाय फैदों नोंथांमोना नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर फाइनालि जोङो दायो बेंलाइनि मबाइल बानायफैदों बेंलाइना इउटुब चेनेल गोनांलाय मबाइलानो थुब्ला जाना होदों बेंलाइ नि मबाइला बायदों दा apa YouTuber layannya mobile baik kenapa layannya lagi ayo lanjut ini yang laju baru banyak ya semua mobile pagi di YouTuber, sampai beli mobile gitu, lagi lainnya book, sedangkan konvarnya ada loh. YouTube gelap ya, girlfriend pernah, ona girlfriend pernah. Ha. Pakai gasen yang pakai mobile selalu ada dukan apa nih.คนเฮียมาวันไหนกันเสนเลยมาเลยค่ะบาจานไหนสิเนี่ยสินดูร์บลาสิเนี่ยคนนี้แล้วน่าอะไรคนนี้นี่บรายนุ่มพี่เธอกี่เสียมีคนสัตว์เถอะนัดนี่ค่ะต้องมาทั้งไหนโซ่เลยก็เฟิร์มาโมบายนั่งก็มันก็ในวิธีงี้โมบายสูงมากยังไงเสร็จมาไปจะมันดังโมบายวันนั้นเลยलस मोनबाय थाङासै 4,000 थाखा 4,000 नान थगायदों लोगोफोर नोंसोरखौ 2,600 नो 2,600 ओमफ्राय बैलाय खिबुआलाय लांजाया मा खिबु लांजाय थालाय बेलाय नै गोदान थाबायना गासिग्राखौ बांगो सायो सोंलाय 250ल'सो लायो बेलाय 250ल' मा नङा मोना माथो आङो होखांबाय बासिगोन आंबो थगायदों एबारसो सिख्लाब जानायलायसिनो मोनसिगोन देग्लाय सारा खर'सो साबाय इनि मबाइलनि साथामजों बानायफैदों आरोना जों ओमफ्रायो इनिफ्राय डिउटि थांसिगोन लोगोफोर ओमफ्रायो डिउटि थांखांनानै मोनायावहाय ओरै जिमनि माबा एक्सारसाइज लाफैबावनोसै दाहाय 15 थारिखनिफ्राय ओमफ्राय जिम लागोन नोंथांमोना जोंनि जिम लानायखौ नायबाय थानो रेडि जानानै था लोगोफोर हिनजाव सुरि सरि बिदि जादों लोगोफोर 이거 바이카네니나 이거 바이카네니 YouTuber lainnya mobile kita kamu semua ya iPhone selalu orang YouTuber lah ayo lah tuh baik di luar kan di mana iPhone baik mana lagi full masih menghubungi harga sebenarnya di ini namanya ya. Oh biasanya di lugu kan cuma hajar, hajar kenapa? Sebut naik Pak dong, ni babai double saya double double aku hinjau suri sebanyak riana. Kepsi luna yauna mana kita kembali. Tadi di mobile. Ini bapak aja kan jalannya sebentar aja segan dah. Beda kan mobile bananya ini kan raja segan ada logo. Ini besi lagi mobile bananya kasih orang tak percaya. Apa mobile sih tuh dohnya bananya dohnya tas sana nama. Bapak dah dosa kesana gitu. Orang lihat jalan ada logo.
लाङासो ओमफ्राय गाबोन लांफैनायसै लोगोफोर नेनो हाया नै मबाइल दखानाबो फिसाल'खा लोगोफोर नायलांबानो जाबाय मबाइला नायजोबदों नै खनिया हाबा जानायसो नायो सिम्पुल लालायदों हाबा जानायसो जाना बा अट' लानायसै डिउटि थांनायसै लोगोफोर बा ओरैहाय मबाइलबो सुख'योनो बारा लाजाया नै फैबाय नायनोसै र' मोनलांखायोबो जानो हागौ ओमफ्राय 11था जाखांबाय टाइमा खिन्थु राइट जासिगोन जोङो लोगोफोर होमब्लाबो माने नेयै नेगासिनो दङ मोनलाङो ना मोनलाङा दाबो फिनबाय नै Seri. Mama रायलायदों बाराबो बुजिया मास मोननैल' जाफैदों कर्नाटकायाव जाबाय मोजां जाबाय गया ठीक है सर एक बार दिखाओ उधर जाबायथ' आरो आंनाबो जागोन खोमा जाबाय आरो दासो खुसि जाबाय बेंलाया नङा होमबा गाइसमोन दानासो फैसायासो आंनाव फैसा लायोबोथ' आंबो फुरा माबानांगौ मा होनो मा होनगोन नोंलाय आङो पार्सेन्ट होनांगौ आंनाव फैसा लायला बेंलाय आङो पार्सेन्ट होनांगौ आंनाव फैसा लायला 10% नांगौ आंनावहाय बेसेबां जोङो हाजाराव हाजार बानायगासिनो नै लोगोफोर बेस्रा सरि होनलायबाय लेट जानायनि नुबाय बेंग्लाया सेकेन्ड हेन्ड मबाइल सोंखोमाबावो 1 प्लास लाजियाबो आयो थिगोना गोदान लानो हाया ना ओंखायनो रायजोफोरा मिथिग्रोजोबनायसै लोगोफोर अननानै थाइसे थाइनै सोना हर एकाउन्ट नाम्बार होना होगोन बेंग्लायनि चेनेलावनो मबाइल गोदान लाथोंसै नोंथांमोनजों एसे फानि भिडिअ लाबोनो हाफिनथोंसैलाय मोजांखौ खनि माथो बिनानावबो लाबोनायसैलायनो बेंग्लाय आगै बिनानाव औ सोर बिनानाव नै लोगोफोर सोंनायनि फिननायखौनो होनो आन्दायबायसो माने आंनि बिजावजालि लाबोनायसै नामा होननानै सोंबाय आङो माबा आन्दायबायसो आं बिबोनांजायो नामालाय लोगोफोर ओमफ्रायो आखानो बिनानाव लाबोसिगोन नामा होननानै सोंदोंमोन आङो ओमफ्रायो दा आन्दायदोंसो लाबोथ'वा खोमा अबेसे जाबाय लोगोफोर आं दाहार लादेरलायबाय आङोबो होफिनो ना होफिना आजारसो दाहार लादेरलायबाय साननैनि उनावनो मालाय गुरलाब मोननोसैलाय दासो मोनदों साला दासो मोनदों मबाइलखौ खेवग्रानि जादा बिदिनो फैसा खहा जानांगौ खननो हानांगौ फाइनालि जाबाय बेनो नै मेकानिकआ मोनफैबाय लोगोफोर फाइनालि रागा जोंजालायबाय बेंग्लाया मबाइल मोननानै थांबाय मालाय स' लोगोफोर जावबावदों डिसप्ले गावनायखौबो इउटुबाव होगोन होननानै लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै खामानि मावनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन थांबाय बेंग्लाया गावनि डिउटियाव लेट जाबाय नालाय स' लोगोफोर बाय बाय